गुड इभिनिं लोगोफोर नै खालामाथि रिजार्भआव दंफैयो आङो। हाग्राबारि नायनो फैदों लोगोफोर। फरेस्ट केम्पआव रिजार्भआ हादान बायदि नुखायो दा। बे दंफांफ्रा गिदिर गिदिर दंथारो नै अदाल दंफां गोजासो। दुमब्रु दंफां, अदाल दंफां, दंफां दं गिदिर गिदिरनो। ओमफ्राय दा खालामाथिया माबायदि नै रिजार्भआ एसे खाथियावनो दं आरोना रिजार्भआ। जा मोजां बार नांखायो लोगोफोर, खोलो खोलोनो। मालाबा बेरायनोबा बेरायफै खालामाथि रिजार्भआव। माने गामि एरिया आरो खालामाथिबाबो। नै रिजार्भआ जोंनि फारामसो। खालामाथि रिजार्भ खाथियावनो जोंना फारामा। नै दिनैसो मोजां खोन्थाबाय आं जोंनि फारामखौ। नै दानिया जाहैबाय बे नुनाया रिजार्भ जाहैबाय। नोंथांमोननो देखायनो थाखाय नाजागोन, नायलांबानो जाबाय। माने रिजार्भबाबो हा मानसि हाबबाय आरोना। गयफोर गायबाय, थालिर गायबाय। दा मोनाबायबो नै मोनाबाय, खोमसि जाबाय। जा मोजां नुबाय दा सिनारिखौ। मैदेर दं आरोना, अब्लाबो आं भिडिअ बानायगासिनो। नायलांदो नोंथांमोना। मैदेरखौथ' नुनाय नङा, अब्लाबो बुंना होबाय मैदेर दं होननानै। बे रिजार्भनि मुङानो जाबाय खालामाथि रिजार्भ आरोना। खालामाथि रिजार्भ। रिजार्भआ गय बागान जाजोब्बाय, मानसि हाबजोब्बाय नालायथो। गय गायबाय, थालिर गायबाय। बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर।